Sobta Seyao Khonselo बाद जायो माने देवबाराव आरोना देवबाराव मानो बाद जायो मिथिगौ ना नों देवबाराव आइ आफाया इयाव फैयोना बिनि थाखाय इयाव फैयो। हाय हेल' आरो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना जानो हागौ बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय बा सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला बे आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानोसै, थौदो होमब्लालाय सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरनानै नायलांदो नोंथांमोना। लोगोफोर नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय दिनैनि भिडिअ मानि थाखाय जागोन लोगोफोर, नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै जुदि बुजि मोनोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम, आरो बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ फिन खेबसे रिपिट खालामनानै नायफिन, अब्लानो बुजि मोनगोन। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं फंनैसो बाथ्रा बुंनायनि आगोलाव नोंथांमोननो नैबे भिडिअनि क्लिपखौ देखायग्रोना होनि। नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन भिडिअआ मानि थाखाय, नङा होमबा लोगोफोर। थौदो होमब्लालाय नायलांदो नोंथांमोना। Sobta Seyao Khonselo बाद जायो माने देवबाराव आरोना देवबाराव मानो बाद जायो मिथिगौ ना नों देवबाराव आइ आफाया इयाव फैयोना बिनि थाखाय इयाव फैयो। ओमफ्राय देवबारनि अनगाथ' दैलि बाराव इयाव फैयो आरोना बिसिनायाव उन्दुआ, मानो होनबा बिसिनायाव दावराव जायो होननानै इ हायावसो फैयो उन्दुयो। खैथायाव थांनो मिथिगौ? सारिथायाव सानसेखालि बैयाव सुंख्रांमोना लोगो मोनदों इखौ खोन्थादों नोंनो? आं खोन्थायाखै। सुंख्रांमोना इयाव खारनो ट्रेनिं होदोंमोन खोमा, इयाव ओइ लामायाव लोगो मोनदों इखौ आं खोनादों। माने इयो ओरै थांबाथाय फनाव लाइनाव दोनखायोना आंखौ, इयो आंनो खोनादों आरोना। सुंख्रां ओइयो मा नाममोनलाय राकेश, बिसोरो खारनो फैदोंमोन। दिनैसिम रन्जना समायला बाथौनि बै रायजोनि बाथौनि समाय लानो होला इखौ लानो हागोन नामा? बिसारावसो मिथियो। आं मिथिगौ बियो हाजासे थगायो, खिन्थु दा थगायला इबो मिथिबाय। सिगां थगायदोंबा थगायदों, दालाय बोरैथो थगायदों? दा थगायनाय नङा इयो, सिगांफोरनो बुंनाय जानांगौ। नङा, मैया दाख्लैनि गेजेरावसो टुनटुलाया बे बालिफुङाव थांनायनिफ्रायसो मिथिबाय। ओमफ्राय टुनटुलाजों माला रायलायनो मोनो? माला रायलायनो मोनो? टुनटुलाजोंलाय मैयाबो रायलायदों माथो आङो, दाख्लैबो रायलायदों माथो। देवबाराव खोन्थादों माथो इलाय रन्जनालाय आंनि सिगाङाव मोनहरदोंसो थगायनो होनबा होननानै बुंहरदों माथो। माब्ला? दाख्लै हजोंहाय थानायाव। देवबाराव फैनाय ना शनिबाराव फैनाय? शनिबाराव फैदों, ओमफ्राय हजोंहाय थानायाव बुंहरदोंमोन इयो आंखौ थगायनाङा होननानै। ओमफ्राय देवबाराव जों मिथियो। ओरैबायदि सेल्फिस ना रन्जना होमबा? आरो सासेल' नङा, आं दा बुंबावलासो मिथिबाय। सोरबा सिगाङाव बुंदों इनिफा सासेल' नङा, नोङो समायनानै होनांगोन होनबासो ओंखारो। सासेल' नङा। दायखौ बारग'गोन होनना सानदों नामा बिदि थगायनानै? बारग'नाय जेबो मिथिया, इया बिसारावसो मिथिदों। दिनैसिम आं बुंनो हायो आरोना, आंथ' बाहेरायाव थांनानै बेखौ खनसेबो लोगो हमनायाखै आरोना, बा आं बेखौ लिंहरफेराखैबो। बिदिनो फैखायो आंनि रुमाव मिथिबाय। मालाबाथ' राजायाथ' साफरिनिफ्राय फैयोमोन ना, 8थानि सिगांबो फैनानै थाफैयोमोन आंनि रुमाव। गासिबो गोरोन्थि, आं बेखौ पस्ट खालामना लिंहराखै बा मुलि होना लिंहराखै, खिन्थु नोंना गोरोन्थि जादों आंखौ मुलि होदों होननानै बयनिबो सिगाङाव खिथानाया। नोंजों बेयो थांदोंमोन नालाय? बेयो थांनाया मायाव थांदोंमोन मिथिगौ ना? आं खोन्थानोसै। जेब्ला आंना बे आथिङा लेंग्रि जादोंमोन ना, होमब्ला आङो रन्जना आंखौ माने गारनाय बायदि जादोंमोन आरोना। 3 ना 4 फन हराखैमोन आंनाव मिथिबाय।
नों फैदों आङो गावजों माने रंजनाथ' आंखौ गारखाबाय नालाय बे आङो सानदों आरो माने आंनाव उदैयावबो गथ' दंमोन दे दंमोन आंनाव आं थगाया आं रावखौबो थगायनो साना बा मिथिङावबो आं थगायनो लाया मिथिबाय उदैयाव गथ' दंमोन आंनाव मास मोननै जाबायमोन खोमा एसे बारबावबायसोमोन ओमफ्राय बेयावहाय आंखौथ' आलाय सिलाय खालामबाय आंथ' नोंखौ फैदों होनना मिथियाखैमोन ओमफ्राय आं बेयावहाय सानबाय आरो बे गथ'नि सोर सिनायथि जागोन बा बे गथ'खौ आं माजों गारगोन आंनावथ' फैसाबो थाइसेबो गैया रन्जना 1000 हरदोंमोन आंनो माने आं बिदोंमोन नालाय फांखा बायनो होननानै माने गरम बोथोरबो जाहांबाय नालाय फांखायाव थानो होननानै फांखा बायनो होननानै फैसा बिनायाव बियो आंनो 1000 फैसा हरदोंमोन दा बेजोंनो आङो बेयाव थांदों आरो अजानाव आं नायाखैबो बियो बा नामबो सोङाखै दे दा आं होनदों आं सासे सेंग्राखौ मोजां मोनोमोन खिन्थु बियो आंखौ मोजां मोनला आं दा बेखौ बावनो हायाखै होननायाव बे आंखौ मा खालामखो मा खालामाखै बेनि खोथा बे आंखौसो जारिदों ना रन्जनखौसो जारिदों बे मिथिया ओइ रन्जनजों आंजों फट' थानाय दंमोन ना हराव गस्ला गोसोम गानदोंमोन बियो बे आं सुइटार गोसोम ओमफ्राय दख'ना गोसोम फुला ना मा गानदोंमोन ना बे फट'खौ होदों आरो बियो आंखौसो जारिदों ना बेखौसो जारिदों ना मोजां मोनलायनायसो जारिदों मिथिया ओमफ्राय जेन'बा रन्जनाथ' आंनाव फन हरफिनग्रा जाखाबायमोन आरोना होमबाबो आं थांदोंमोन अजानाव ओरैनो दा आथिंखौबो नायथावथाव होननानै ओमफ्राय बे आंनाव फन हरफिनग्रा जाबायमोन ओमफ्राय इदिनखालिनो आं खारनाय जाखाबाय ओमफ्राय आंनाव फन हरबाय थाखायो गावनो ओमफ्राय साननै ना मा थांनानै बे आंखौ जनायावबो लोगो हमनो थांदों गोबाजोबदों बियो ओमफ्राय बेयावबो आंजों उन्दुनो मोनैनि बोराबबाय बियो मिथिबाय ओमफ्राय आं बेजों उन्दुदों बेयावबो ओमफ्राय उन्दुनानै अखानायै फैबावामोन इयो नों फन हरदोंमोन ना नों जनायाव दं होननानै आंखौ बुंहरदोंमोननो बेयाव इबो आंबो खारदों माने आं नोंखौ हमै जानो गिनानै ओइथिं थांदों माने हाजो गुदिथिं रन्जनाबो आंजों खारफालांनानै दा आं रन्जनखौ नों थांदो होननानै रन्जना आंनो सिम गंसे होबोदों होयो नम्बर 1 ना मा ओमफ्राय सिम होबोदों बियो आंनो ओमफ्राय सुइटारखौबो होबोदों आरो ना ओमफ्राय बे फैबाय बे आंनियाव थाबोबाय आरो मिथिबाय बे मायाव सोरनि दा गासिबो दा आंनि ना जेनेबा इयो आंखौ गोसोथोआबा मानो होसोलांबाय थादोंमोन आंखौ बेनि सिगाङावबो अनेक बाथ्रा दं आं बेखौ एसेबां मोजां मोनाखैमोन बेसो आंखौ मोजां मोनदोंमोन सोबालायनाय मोजां मोनदोंमोन होननो हायो आं दाबो खिन्थु आं बेफोरखौ आं जेबो बुङा मिथिङाव गासिबो दायखौ नायनो लायो मिथिबाय नोंबो जेबो बुङा गासिबो दायखौनो आंनि सायाव लागोन रन्जनखौ आं जेबो दाय होआ मानोना आंखौ दाबो जिउजों मोजां मोनो गासिबो दायखौ आङो रन्जनखौ आं मोनाबा जिउआव आं गावखौनो मोनगोन हारसिं नै दाख्लैहाय बोरैथो रन्जनखौ बावबाय होनबाय दं Yes. Betul bawa dong. Dalam berita mana barang kau layan tu. Layan bang. Mana Rani tu ang already bawa kau benar dah. Na. Ang kau bela labra. Ini, thank you. Rani tu ang already bawa kau benar. Jai bayi macam power mula. Bang kau sedang muzang mula. Nanti kau dah layan. Karena ni dia na. Yang kau muzang mana nani ada. Batu nak kita kat tanah apa nunggu muzang sudah ber. Mesti benar? Muzang sudah ber. Jai bayi. Umbar lebar itu nunggu mana apa? Kau apa aja? Lala berang. Mana? Yang kat tanah batu nunggu muzang sudah ber. Nih, kena song. Jai bayi manusia, ang lazim orang manusia nunggu. Jai bayi manusia ang kau muzang mana? Bayi manusia ang zor robasti muzang mana? Bagus sekali macam. Dunia yang Rani muzang mana? Kami zor robasti apa jangan gua kata dia. Dia berada lebar itu ni kerana betul. Ning bayi dengan buku mendeng. Rani kau hajar si muzang mana? Ang zer hajar si enjoy kalam bayi. Ang zer hajar si enjoy bayi. Ang zer hajar si gua thokar lelai bayi.
मा मानि थाखाय why मानो आरो रायजोफ्रा आंखौ जबरदस्ति हाबा होबा बे जुदि आंजों गोजोन गैयाबा साननैसोनि उनाव बे सोरजोंबा सिख्लाखौ गोसोथोब्ला बे नोंसिनि खोथासो मा आंनि जालायबाय संसारा गोजोन जागोन बे नोंसिनि खोथा जालायबाय मा आंनि संसारा गोजोन जागोन ना नोंसोर नायनानै थानांगोन आंलाय नोंखौलाय मानो नायनो ना नों मिनिनो आंलाय नोंखौलाय मानो नायनो बे नोंसिनि खोथा जालायबाय ना नों मिनिनो थाखाय आंखौ हाबा होनो मिनिखांखा मानो मिनिया जानो मिनिजानो गिनानै भिडिअ बाबारा माथो खामानिखौ मावनो गोसो लायदोंमोन राइट खामानिखौ मानो खिन्थु मावनो आं एसेबां गोसोथोआखैमोनखौ बै सोबा जानायनि बाथ्रानिफ्रायसो अय आंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो होननानै थैनो थांलायलायनायखौ नायनानैसो आंखौ हाजासे मोजां मोनमारो होननानैसो आंबो गोसो होनो नाजादोंमोन इनिफ्रायसो थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोब्ला बुजि मोनखाबाय बिथांमोना मा बाथ्रा रायलायदों आरो बोरैहाय सोरजों माबायदि बाथ्रा रायलायदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं फार्स्ट अफ अल बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय बुंनो थाङो आरोना नोंथांमोनाथ' गोबाङानो बे मानसिखौ मिथिया नङा मिथिखायो नङाबा बिथाङा गोदोबो भाइरेल जाखांबाय होननाय खोनादों आरोना लोगोफोर आंबो मिथियामोन आंबो नैबे भिडिअखौ फेसबुकनिफ्राय मोननानै आं फेसबुकआवनो लादों बा नोंथांमोननो शेयार खालामदों आरोना लोगोफोर थ' आसलथे जोंनि बर' समाजाव जोंनि बर' मानसिफोरादि मादि जामारखो बेफोरबायदि आखुखौ बा साननायफोरखौ बाहायबाय थायो हमनोनो हाया आरोना ना जोंनि बर' समाजावल' आन्था बेफोरबायदि जायो ना गुबुन समाजावबो बेफोरबायदि जायो आं मिथिला नाथाय नोंथांमोना जुदि मिथिब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर आजिखालिनि जुगाव माने भाइरेलनि सायाव भाइरेल गोबां भाइरेलानो माने बेफोरबायदि जाबाय थायो जोंफोर लासिंसिं नाङो आरोना लोगोफोर सासे सानै मोजां सुबुङाबो जुदि दिनैनि जुगाव बेफोरबायदि जाबाय थानो गोनां जायोब्ला आरो खासेनि थाखायनो गोबां सुबुङाबो गोबां गामिनिफोराबो बदनाम जायोबा लासिंसिं जायो आरोना लोगोफोर नङा होमबा सप्तासेयाव खनसेल' गेप्स थायो होनना बुंनायनि बाथ्राया माबायदि जागोन होनबा सानना नायथावना बाथ्रा नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि साननो गोनां बायद' सप्तासेयाव खनसेल' गेप्स जायो होनो नङा होमबा आरो माबायदि बाथ्रा बुंबावगोन लोगोफोर आंथ' आरो बांद्राय बुंनो बेफोरबायदिनि गोरोंबो नङा जास्ट नोंथांमोननि सेरावहाय आङो नैबे मोनसे भिडिअखौ फेसबुकआवहाय मोनदोंमोन नालाय ओंखायनो आंबो बिसोरनि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै जुदि थानो हायैलाय ओंखायनो आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय बानायनाय जाबाय आरोना नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनाव गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना आंखौबो गाज्रि मोननो हागौ आरोना बेफोरबायदि भिडिअ लाबोनायनि थाखाय नोंथांमोना जुदि गाज्रि मोनोब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर अब्लालाय लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय